बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बिजिरगोरा नार्जारी जोंनि बिटिसिनि जि डेपुटि स्पिकार बिथांनिसिम जे दिनै बिथाङा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिस्वजित दैमार सारजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंखो स' बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ आङो स्क्रिनाव होग्रोगोन स' नोंथांमोना बिस्वजित दैमार सारनि बुंनाय बिबुंथिनिफ्राय लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा मा बुंखो स' बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौहाय आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो। बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बिजिरगोरा नार्जारी जोंनि बिटिसिनि जि डेपुटि स्पिकार बिथांनिसिम जे दिनै बिथाङा मोसौ थुखैनाय बे सानाव दिनै माने भुटाननि सामदुप झंखाराव रंजालि बैसागुखौ बरायनाय हिसाबै मोनसे हाबाफारि लानानै जोंनि गासै मोसाखावरिफोरखौ हांख्रायहरदों तामुलपुर कुमारि काटा आरो गासैबो बेवहाय बाहागो लाफैनानै खोब मोजाङै बैसागुखौ बरायदों आरो मोनसे गावनि दोरोङारि मोनसे माने खननाय मोसानायखौ बेवहाय बयबो दिन्थिफुंलायदों बाहागोबो लालायदों बे खोब मोनसे गोग्गानायनि बाथ्रा बैसागुआ जोंनि जिउनि मोनसे बाहागो एंगार हायै बाहागो जे बियो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे फोरबो आरो जों मिथिंगाजों रायजो जायो हिसाबै बे मोनसे मिथिंगानि मोनसे उत्सब फोरबो बियो खारन बे मा होनो बैसाग दानावनो जोंनि माने बुहुमाव आरो बारदै सिख्लानि दारै माने बार मोननानै दै मोननानै जोंनि हाया थाजिम जायो दंफां लाइफां रज'यो जों आबादबो मावनो हमो आरो बिनिनो बिलाइ बिबार फिथाइनिफ्राय जोंनि आदारखौ जों बुथुमना लानो हायो दाउसिन दाउला माने जिब जुनारफ्राबो आरो मानसिफ्राबो बायदिसिना आबाद मावनानै बेजों बुथुमनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो बे जोंनि माने जिथु जिउनि मोनसे रंजाथाइ जेराव जोंहा आंखाल गैयै जोंनि आदारखौ मोनगोन बे रंजाथाइ बे हिसाबै गोदो गोदायनिफ्राय फालिबोदों आरो बेखौ रंजानांगौआ फालिनांगौआ जों बयनिबो गोदान जोलैनिबो बिबान बैसागुआ मोनसे बोथोरनि रंजानाय फोरबो ओंखायनो जों बयबो रंजानांगौ जों गाव रंजायाबो मालायखौ रंजानो होनांगौ मोसानो होनांगौ न'खराव जोङो न'खरनि गासै मानसिखौनो मावग्रा दांग्रा जों बे बैसागु बोथोराव उदाङै मोसानो होनांगौ रंजानो होनांगौ मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि मोनसे फोरबो उत्सब आरो बे उत्सबा जोंनि समाजनि मोनसे खान्थियावबो गोलैयो जोंनि आसार खान्थियावबो गोलैयो जे जों इसोरखौ सिबियो आरो जों इसोरखौ साबायखर बावो बैसागुनि समाव थांनाय समनि बायदि जाहाथे जोंनो गासैबो आंखालफोरखौ सुफुंनानै होयो जोंनि मावनाय दांनाय जोंनि माने मा होनो आबाद जोंनि आबादनि जि मोनसे फिथाइ सामथाइ बेफोर जाहाथे आबुं जों मोननो हायो आरो मालाबाबो जों जाहाथे जिउआव आंखाल जाया बिनि थाखाय इसोरनाव जों आर'ज गाबो बैसागुआव आरो बेनिफ्राय गोदान बोथोरा फैबाय थांनाय बाराव जिखि जादोला जोंहा गासिबो दा माने मा होनो जोंनि जिउआव नांगौखिनिखौ जों खालामना लानो हासिगोन होननानैनो जों बयबो बैसागु बोथोराव रंजायो गतिके बे रंजानाया बयनिबो आरो जों बयनिबो रंजानो होनांगौ। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बान्था होयो बेखौ बयबो मिथिखायो बे जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बा बे देरहासार बान्थाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय फार्स्ट आरो सेथि आरो ब्रैथि माने मासि आवग्रिनो हादों सेथियाव जोंनि सोमावसार बसुमतारी बिथाङा 89 जौखोन्दो मोननानै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो जोंनि सासे गुबुन अनजालि फरायसुलि बिथाङा जाबाय दिपारानि बसुमतारी बिथाङा 88.33% मोननानै ब्रैथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो दा जों बयबो माने स्कुल फेमिलिया बिथांमोननि जि पारफरमेन्स बे पारफरमेन्सनि सायाव गोजोननाय दङ आरो मोनसे खोथाखौ आङो रायखांबावनो नागिरदों बे जाबाय जोंनि बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे सानजारां लकेश्वर ब्रह्म टप 10 बिथांमोनहाबो बेबायदि आनसलिकनि सिङाव दख'रा एबसुनि सिङाव माने सायख'नानै बे बान्थाखौ होबोबाय थादों बे बान्थाखौबो जोंनि साब्रै फरायसा सेथियाव जोंनि बे माबायानो दङ सोमावसार बसुमतारी नैथियाव दिपारानि बसुमतारी आरो बिथांमोननि उनाव जोंनि डिस्टिंसन मोननाय गुबुन सासे फरायसुलि निकिता बसुमतारी बिथाङाबो मोननो हादों आरो बिथांनि उनाव दैथुन बसुमतारी बिथाङाबो बे जि सानजारां लकेश्वर ब्रह्म बे बान्थाखौ मोननो हादों आरोखि देग्लाय जोंनि जेलिना बसुमतारी आरो सासेया मार्टिना बसुमतारी बिथांमोनहा बर' आयदायाव 100आव 100 सानैबो माने मार्क्स लाखिनानै मार्टिना बसुमतारीया स्टार मार्क लानानै उथ्रिनो हादों आरो जेलिना बसुमतारीया बिथाङा सेथि मास फार्स्ट डिभिजन बे थांनाय आन्जादाव मोननो हादों आरो आं बेखिनियावनो मोनसे खोथाखौ रायखांबावनो नागिरदों अल आसामाव माने बड'जि आयदा बिमानि राव बेवहाय अल आसामाव माने फार्स्ट पजिशन बा हाइएस्ट मार्क मोननाया बेनो गिबि नङा
बिनि आगोलावबो 2012 फार्स्ट जि मेट्रिक आनजाद लिरनाय बेवहायबो जोंनि सासे फरायसुलि दैजि मुसाहारि बिथाङा 94% मोननानै 2012आव माने अल आसामावनो बड' आयदायाव सबसे बांसिन नम्बर मोननो हादों आरो बिथांनि उनाव जोंनिफ्राय सानै फरायसुलि शिबानी औवारी आरो गुबुन सासे फरायसुलिनि नामखौ आं बावबाय बिथाङाबो 1990 बिथांमोनाबो 19% लाखिनानै बड' आयदायाव मोनसे समाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाखिनो हादों आरो ओइचएसआवबो एडभान्स बड'आव जोंनिफ्राय सानै फरायसाफोरा हायेस्ट मार्क मोननो हाबाय बिनि गेजेराव सासे मथुरा ब्रह्म आरो गुबुन सासेया सबिता बसुमतारी जानो हागौ बिथाङाबो एडभान्स बड'आव ओइचएसआव हायेस्ट मोननो हादोंमोन आरो दिनैनिफ्राय बोसोरनै आगोलाव जोंनि सासे फरायसुला बिथाङा मेट्रिक आनजादाव गासिबो आयदायाव लेटार लानानै 91.16% लानानै उथ्रिनो हादोंमोन बिथाङाबो एडभान्स मेथमेटिक्सआव 100आव 100 लानानै हायेस्ट मार्क लानानै उथ्रिनो हादोंमोन आरोखि अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय बिसि दैमारि सारा मा बुंखो बेजोंनो लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा मा बुंखो स' नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब